त्रिपुरा हास्टेनि ताखौ बुखौ रंनो तिनि कायसा चिनि दफानि बागै गाहाम खबर सानानै आं नायो अमंखा मिया 16 सेप्टेम्बर चिनि बुबाग्रा कांग्रेस याकारि रिखा ब कांग्रेसनि त्रिपुरानि टिपिसिसिनि प्रेसिडेन्ट AICCनि सेक्रेटारि ताइ मेम्बारशिप निबो ब मिया रिजाइन दिखा और रिजाइन निमानि बेसेबं खा महाराजा जोंनो स्राय स्राय kai साका त्रिपुराव जे NRC केस रिमानि ओ NRC केस न बनरसना बागै कांग्रेस नि तरफ थेके बिलाइखाय प्रेसार रिजाखा ब AICC नि जनरल सेक्रेटारि लुजिनो फेलुरु बाय ब कक सालायखा बनो साका नों हयतो NRC केस तिसादि एबा खायबा नों उनको निनि TPCC नि प्रेसिडेन्ट नि पद याकादि नि बनो साका हेंकाय बुबाग्रा बनो साका जखनते आं NRC केस रिफ्रो आफ्रुत आं TPCC नि प्रेसिडेन्ट या आं आफ्रु न केस रिखाबले NRC नि हेंकाय बा नोंगानो तांगै कांग्रेस नि प्रेसिडेन्ट नरगानो रिखाबा काय आसक साल नि परेव तिनि 6 मास नि परेव आनो तांगै तिनि कांग्रेस नि नरग आनो प्रेसारि जे उनको न याकादि नै अपॉर्ट नि याकादि एका NRC केस न विथड्र खादि नै महाराजा साका बरनो स्राय स्राय केन बबनो कक सामने आ रेकर्ड बसनो खनारिका बिया पदता खायमानि ब्लाय आबो बसनो पदिरि खनारिका ब खाबो ब्लाय केन दुखबो नांजाखा खाबो ब्लाय केन स्रांजाखा संरंनो गोबां मासिनि दफानि अजमा रंनो बिनि नगो थांगै बबे मालायफ्रु ब ब्लायके खास्रांजाखा बुबाग्रा कायसे स्राय स्राय केन साका आं पुइला जाति उलो पार्टीनि जे सामनि अकगो न तंनाय आनी पद त कुनुया पदतिनि तंगो खाना थानाय अवश्य रस्तैया किन्तु आनी दफा जे कमर थांटोन अब आं कोन दिन नायग्लाक आं जानि दफाना कगरिखा आं अकगो न तंनाय पुइला जाति उलो पार्टी चिनि दफानो मोथांनानि बागै जे नांमानि आं अमन खलायनाय आं कांग्रेस नि याकार आनी पद TPCC नि प्रेसिडेन्ट AICC नि सेक्रेटारि ताइ मेम्बारशिप याकामनि यागुलबो अमन बसावो के बताव वानादि बसकांनि सालो त्रिपुरा हास्तेबो जों जतन न थानसा खायै जों मुभमेन्ट खलायलायनाय हेंकाकाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल बो जों कासलायखा हेंकाकाय जों आरोबो गोप्लायिंखा हेंकाकाय बसकां सालो तुदि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल तुइ फायकाकाय आरोबो कासनाय हेंकाय NRC नि बागै आं जे आनी फान तंसाक आनी लांबा तंसाक आं लराय खालायनाय सुप्रीम कोर्ट ताबो केस सलि तंगो हेंकाय बुबाग्रा मबो साका जे NRC नि केस ताबो तांगै हियरिं उंया हने आं बनो संका हेंकाय बुबाग्रा स्राय स्राय काना साका जे बाबरी मस्जिद नि हियरिं सलि तंमा बाय जों डेट मायाखो हेंकाय बाबरी मस्जिद नि जेंको हियरिं पाइ थांमानि लग लगेनो त्रिपुरा हास्टेनि जे हियरिं NRC नि अब जों डेट माननाय का आबोनि बागैनो आं सानानै नायो आंबो खरकसा NRC केस रिथिनि आंबो सिग्नेटरि दंगो गाय तामनि हिनबा जों बुबाग्रा बायनो थानसा खाय रिमानि गाय बुबाग्रानो आं ब्लेके पाइफले हामबाय मारिव तामनि हिनबा आं आगि बसाका बुबाग्रानो जे नेशनलिस्ट नेशनल पार्टी वो तंगै चिनि दफानि कक साइमिया आं महाराजानो साका रंजित नों फायदि कांग्रेस नन AICC नि मेम्बार खलायरिवन त्रिपुरा बो पजा कबां मारिरवान हिनबानो साका महाराज आं बनो साका जे राजनैतिक दल त्रिपुरा सारंनि विशेष करे चिनि दफानि चिनि हानि कक साइमिया आं राजनैतिक दल आं हाबिया तेमनि न तिनि CPM बो नायनायदि चिनि दफानि बररक तिनि बरक बो कक साइमिया तिनि BJP बो नायसिगि नायदि चिनि दफानि गोबां MLA दंगो मिनिस्टार दंगो बरक चिनि दफानि बागै कक साइमिया गाय तिनि आंचलिक दल बो कायसा तिनि IPF तिनि बरक बो अनेक चिनि दफानि बागै साका किन्तु तिनि मिनिस्टार उंखा MLA उंखा किन्तु बरक जे कक साइथांमानि चिनि दफा न तिनि बरक आबो सुफुंगै माया ताबो बरक दिल्ली थांलायो फाइलायो उंलायै बरकनो फुनुगै तंगो हेंकाकाय आं अमनो सानानै नायो चिनि बुबाग्रासे तिनि NRC केस नि उइथड्र खादि हिमानि यागुलो कांग्रेस नि प्रेसिडेन्ट याकारि रिमानु हेंकाकाय तिनि AICC नि सेक्रेटारि पद याकारि रिमानु हेंकाय कांग्रेस नि मेम्बारशिप याकारि रिमानु हेंकाकाय दफाना साबनानि बागै बो रिजनल पार्टी से नांगाय खायलायनानै हनै बो नखरि फायो हेंकाकाय तिनि जारा दफाना हामजांनाय रक जारा चिनि हाना हामजांनाय रक
jara soba khlainani bagai tabo tiarung tongnai rok joto rengkreng joto bukhuk songno takhuk songrong ang koinani musungo je phaidi जों chini hani bagai जों thanchang laisinai जों thanchang laino chini hani bagai जों soba khlaisinai tai जों अमनबो जों सिनिना नांसिनाय chini दफानो साबो साल कलंमा ताताल कक सावै थकगै तंखा chini दफानो फालै साबो साल कलंमा बायथां हामारिनि बागै सामुं टाङै तंखा जों बरंनबो सिनिनानि जरा अंखा आबोनि बागैनो आं तिनि जतननो कायसा मेसेज नानि नायो ताबुले जरा अंखा chini hano जों मोथांलायनानि chini दफानि बागै सबा खलायनानि chini बुबाग्राबो याकारि रिखा बोसकांनि सालो जों सबानि बागै जतन तियारुं लाइसोनो फायदि जों जतन थानचां लाइसोनो आसेक सावैनो जतन आनि खाका हामताय हामजामा याफारे आनि कगरनो पाइसा हामबाय।